नै दखानाबो खाथि मोनजाबानो जानायखौ नै बेंग्राफोर बायदि उन्दुना दङ बेयावहाय ओइ आदा गरमफोरावबो बिदि उन्दुलाबायो नालै ओइ आदा हा मा दसेबो सान्थि उन्दुनो होआब्रा नोंसोरलाय मोसा दिमाथि उन्दुलायनाय जाखोब्रा आदा हांखो थैमा दङ ना गैयालै फंबाय आदा कल हरलायबा माथो नोंना जियोबा हर मबाइलफोरा गावबागाव रायलाय हरब्रा आदा खनसेल' हेल' होनगोनलै ओइ आदा जथुलाय ओइ आदा नोंलाय माबोरै गोदान गार्लफ्रेन्ड मोनबाय थायोब्रा नोंलाय माथो खासेबो मोना थलाय सना ओइ जाम्बा बेफोरबो खोन्थाजाग्रा बेसाद नामा खोन्थादोब्रा आदा नै जाम्बाफोर नोंसोर बे मबाइलखौ मानो लायो पाबजि गेलेना दा नोंसोरनालाय खालि पाबजियानोसै खामानि गैया दामानि गैया देब्रा आदा खोन्थादो दानि सिख्लाफोरा फेसबुक इन्स्टा सालायोना सालाया सालायो आदा नों बे फेसबुक इन्स्टाफोराव मोजां प्रफाइल पिक्सार होना दोनलाय दङ नामा आदा साबायखरलै आदा साबायखर ओइ भाइ थाइसेथ' मोनगौबाय र' दासो लाले हिनजावाफोर मोनसिगोन शाला मोनाबा खांग्रांलायना दांग्रां बेखौ आंथ' खुग्लु होखागोन बेखौ खिथुथिं जोनानै उल्था कल बारहोगोन आं बेखौ थां जाम्बाफोर थगायना हरदो बे आंदो गार्लफ्रेन्डखौ बिदि नागिरलाबायबानो मोनो नामा उन्दुनोसैलां